Ya. Wah, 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 wah. Hiya, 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 hiya. Ha, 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 hiya. Diनै बोथोरा जोबोद मोजां बेरायनो। जै सानजा रायजोनि सानराजा आंनो नोङो बोर हर। जेरै आं साथाम साब्रै सिख्ला मोननायनि बोर हर चिरांनि। जेरै ना मोनबा माला माला थुनाय बायदि गोलाव हिन्जाव मोननायनि बोर हर। हा हा हा। गुबुनफोरा आइ दुर्गा बाबाखौ फालियोबा आंना सानराजाखौसो सिबियो। साना जेब्लासिम थागोन अब्ला आहाबो सिख्लाफोर एदावनो हागोन चिरांनि जै। र' नैबे फान्थाया फ्रेस जाना लाग्रोनि। र' आं दसे फ्रेस जाना लाग्रोनि। थावफोरखौ मोजां लानानै थाबनो देलायथारनांसिगोन आं। मा दरसे दाबो गेवाब्रा। गोबाय। थाव आरो पाउडारखौ मोजाङै दाफबनानै थांनांगोनलै। जाहाथे बलिउडनि एक्टर बायसा नुयो। जाहाथे सिख्लाफोरा माला माला खारफायो चिरांनिया। हैया है पाउडार होनायखाय दङ। हो चिरांनि सिखोला हौवा बरायग्रा फिट फाराग नुयो जों नोंनि मेगन थाइनैखौ। है खावलाय गाइखेर बेसे जाबायदांलै एबार मा सिख्लाफोरा आंजों बासथाबफैजोबगोन चिरांनिया। मोजां ड्रेस गाननो हानांगौलै। बैखौ गाननो बे बर'नि टिकेटल' नांथ'ला बे बिगुर गोजानि ड्रेसखौ गानखानोसै आं। सिनेमा दाबो जायोब्रा। होद आंहा टफिया बहाथो बोरो होद बेयावनो दं माथो बे टफिया आंनिसो। नै दासो जादों। बबे फाराव थानांगोनब्रा USA ना बड'फा फाराव। होद USA आव थानांगोन चिरांनि सिख्लाफोर नुयैनो। होद बेयावनो थांसै आं। होद बोरोब्रा आंनि एमटि बाइकआलाय बोरोब्रा। होद बिथिंबो गैया। होद माथो गैथाराब्रा। होद बिथिंसो दङ माथो।
बेयावनो लाखिसा आंनि इमथिखौ इमथिना आरो होद बिथिङाव दं माथो बिबारा होद बिथिङाव दं मारो होद आं एदावनि र' खानाय लुबा जान्जि सेरे आदै मदद बेनो जागोन आंनिया ओइ जारौ Bapaknya sengaja menjalan sikla itu figura. Kadel jalan biau. Saya sasiku menanti nih hijirase. Hijirayaबो आंखौ खुदुमनो नागिरनायावनो बियो थाव सोबना हरबाय आं गोजा बेंग्रा हिजिरा नङा सानदोंमोन आं बेखौ दासो मेंगाबाय आं दहाय फुङाव आदि जांख्लाखौ खिनो लिंनायानो आंहा लस जाबाय बेनो आंखौ लस खालामबाय थोस फाग्लालै आंबो थोद थांसैलां Matlalan yang sesuatu orang salah, bobel beli ke patah gila. Bobini menjaro beseng ria. Micia bobini men beseng ria yang sesuatu orang salah. Mendeng, salah mendeng. Pada kalau nuna mata dah kali ya. Ibu si pada hijrah di sepanjang urutnya. Nungnya nyonggu mulia ada. Kali ibu si parau, hasil siklaku hijau hiduman ang. Nongaba hijrase, sirangni hijrasemen biu. Nongaba sirangni kuisa kamenya zagra hijrasemen biu. Jagoan bisa. Tatalabur. दासिमबो सोरबा जानानै सिरांनि जिरां बुंनानै दङ नोंसोर मा बुजिगोन नोंसोर रंजा नोंसोर बोरबावफोर मा बुजिया नोंसोर हा Oi baimon ma जादोंब्रा ओइ बायमोन मानि हारला ओइ दाखालि बावै जाख्लबा इउसि पार्कआव हिजिराजों सोबाना हरजादोंनो ए बायमोन खोथा बिदि जादों होनबा